हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। आङो दा न'आव थांनो नागिरदों। खिन्थु आं दिनै मोजां लामाजों फैयाखै। जाय लामाजों सर्टकाट हाइरड मोनफैयो बेजोंसो फैदों। लामानि अबस्थाखौ नाय, हाग्राजोब, जेरैबो हाग्रा। अकेला ही अकेला। भिडिअखौ माबायदि मोनदों गासैबो कमेन्टआव खोन्थाहर। कमेन्टआव हाग्राजोब गासिबो, हाग्रा बेजों थांगोन। नायलांबाय था। बे लामा गेजेरजों बिराद गोजान थाबायबोबाय आं। हाग्रा ओरैजाय दै दं, दै खुरखाजोब्बाय। लामा मोनथारसै, एसेल'सै। बिथिं दै ओरै हाग्रा बिराद गोजान थाबायबोबाय आं। हाग्रा गेजेर मोनाफ्राव हारसिं फैनो गिथावथावसो। तो हम चलते हैं। हाग्राजोब। एसे खारबा थिग जागोन। खारनोसै एसे देहाबो प्रेक्टिस जागोन। आं दिनै सामथाइबारिसिम थाबायलांगोन। 7 किल'मिटार एसे बारा जायो। खननै जागोन आं दिनै थाबायलाङोबा। दाख्लैबो खनसे थाबायलांखांबाय। भिडिअखौ जोबजासे नायलां, खिन्थु भिडिअखौ जोबजासे नायलां। फाइनालि फैयै आङो हाइरड मोनफैबाय। हाइरड मोनफैबाय। बेजोंहाय दाना गारि खारला। गारिया खारो गंफा गंनै, बिदिनो पेसेन्जार गारि खारला, गावबा गावनि पार्सनेल गारि खारो। ओरैजाय खारो दाना ओरै मोनसे लामाजों। ओमफ्राय आङो गारि खारा होननानै मिथिखानानैबाबो बेजों फैदों आरोखि। थाबायलांगोन आं दिनै सामथाइबारिसिम। खननै जागोन दिनै। जों दाख्लैनिखौ आं भिडिअ खालामबावदों। दिनै खिन्थु खालामलांगोन फार्स्ट टु लास्ट सामथाइबारिसिम। 7 किल'मिटार एसे बारा जायो। नायलांबाय था भिडिअखौ। थाबायनो मोजां मोनो। बरिया। हेलौ। ओमफ्राय मोनसे खोथा, दाख्लै खनसेनि थाबायनायाव 45 मिनिटनि एसे बारा लादों। ओमफ्राय दिनै बेसिबां लागोन आं टाइमखौ नायनो बावबाय। फाइनालि आं थाबायबोयै 1 किल'मिटार एसे बारबाय। 1 किल'मिटारनि एसे बारबाय आं थाबायबोयै। तेरी केमेराया माथो फुटलाला। दे गाखोदो आंनि साइकेलाव जना। Oh my God! Wow! आं थाबायबोनाया दा गेजेर नांबाय। गेजेर नांबाय। बिराद मोजां बाव ससेयाव बिफांबारि। ओमफ्राय ओरैजाय गारजासालि दं। गारजासालि दं बिथिंजाय। ओमफ्राय ओरैजाय राइट साइडजों सिगाङाव CRPFफोर थायोमोन। नैथिंजाय बे साइडआव बाहाय न' दंमोन। CRPFनि केम्प दंमोन। ओमफ्राय खारबाय ओरै ससेया सावथालफोर आरोना। एसे सिगाङाव थांबा मोनगोन सावथालफोर। बिथिं सावथालफोर दंमोन। दाबो दङ, एसे दङ, बांद्राय बुरजाद्राय गैया। बारा गोजान गैला सामथाइबारि मोननो। 1.5 किल'मिटार एसे बारा जागोन। नायलांबाय था भिडिअखौ। मोजां थाबायनोलाय बिराद मोजां। आरो सासे सानैसो लोगो थादेरबावोना रासिन इन्टारेस्ट जाबावगौ। बे सासे सानैनि जायगायाव खिन्थु हिन्जावफोर थानाय मोनबा। नोंनि थाबायनाय एरनायानो नङामोन। बोथोरा माने सान्दुं गैयैखायसो बिदि थाबायनो हादों आरोखि।
दाख्लै खनसे ना हले आं थाबायबोनाया नोगोद सान्दुंमोन ओमफ्राय दिनैना अखा दोमैनाय नै सान्दुं गैया मोजां थाबायनो गोलोमाबो गोजाङाबो मोजां बेग बानायखायसो एसे अजन मोनदों दिनैना जिल' दाख्लैना लेखाबो दंदेरबावोमोन दाख्लैना 2 केजिसो जखम ओमफ्राय बे सावथालफोरनि न' लिरनाया ओरैबायदि मोजां जायोना साइसआव नायोबा सिमेन्ट बायदिसो नुयो ओरैबायदि स्लिम स्लिम लिरो आखायानो रजं गैया बिसिना जोंनि बर'फ्रा बिदि लिरनाय नुफेरा खिन्थु बिसिनियाव नुयो आरोखि ओरैबायदि साफा स्लिम स्लिम लिरो उसुं इन्जुर बिराद स्लिम स्लिम न'आ गिदिर जाया फिसा फिसा जायो बिसिना नैबाव दङ मोनसे थेफाफानो बाव बोरै थायोथाय आं नोंसिनो देखायनो र' न'खौ मासि गिदिर नालाय बाव बोरै थायो अयथासार फिसा जा फिसा फिसा न' लुयो बिसोरो आं दा सामथाइबारि थांग्रा लामा मोनफैबाय नोंसोरो रायलायै माला माला सफैखो फात्ताखौनो मोनासै सामथाइबारि थांग्रा लामा मोनबाय आं नोंसिनो खोन्थागोन र' थांगासिनो आं थाबोबाय उनथिं बेसेबांबा गोजान थांगासिनो थिनथा बारबायदां 4:20 जानोसै नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनदोंबा जाय आंनि चेनेलखौ नायोना बिसोरो बयबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आं सामथाइबारि थांग्रा लामा मोनफैबाय नोंसोर दाना भिडिअखौ नायलांबाय थादो ओरैहाय गुरुबासा थाङो ओमफ्राय नैबाव दखान दं ओमफ्रायो आं दा नैजों थांगोन सामथाइबारि आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा जायखिजाया सामथाइबारिसिमनि भिडिअखौ आं नोंसिनो खोन्थागोन नायलांबाय था मोनथारसै सामथाइबारि 400-500 मिटार्स दंबावो बे लामाया सामथाइबारिनिफ्राय साहा हाबबोनाय भुटान रड भुटान थांग्रा लामा बियो सामथाइबारिनिफ्राय साहा हाबबोनाय भुटान थाङो बेजों मोनाबिलि थाङो भुटान थाङो बिराद मोजां बे ससेयाव लामाया नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायथार जोबजासिम स्किप दा खालाम सावथालफोर बिसोरो आं बेसेबां किल'मिटार थाबायबोखो आं बेखौ दा नोंसिनो मबाइलाव खोन्थागोन आरो मैया मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन जायफोर नायाखै आं दा बेखौ बिनि डिसक्रिपसनाव होना होगोन बयबो नायलांबाय था ओमफ्राय आङो दा माने सामथाइबारि मोनफैबाय ओमफ्राय बेनिफ्राय सामथाइबारिनिफ्राय थिनालिसिम जोंना न'आ थिनालिसिम आं गारि गाखोलांसै दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों बिसोरो बयबो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर नुयै दंबावोबा बिसोरनोबो शेयार खालामदो गावबा गावनि लोगोफोरनो बाय